Agrakay. Siri siri nengangi siwau zai galabai lasi lasi nengangi angge zane hombai Saçını kalımı deh जाखादो deh bibar lanai jiji sapan नुनो माबाखौसो ससनाखौसो Hello everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा दिनैनि भिडिअखौ दा जोङो थांनो ओंखारबाय आरो ना जोंनाथ' फट'शुट खालामनायफोरनि थाखाय जायगाया माने जिकुनु फट' लानो बा माबा मोनसे बेरायनो थांनायाथ' जों मानासावनो थांजाखायो नालाय दा बिनिखायनो फट'शुटखौ माने हासबेन्डजों आं जोंनि फट'शुटखौ दिनै जों मानासावनो खालामहैगोन आरो ना ओमफ्रायो नै बिथिंजा सिखिरि दङ मानै बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना लिना दाखालिनिबो फैदोंमोन आंनि बार्थडेयाव नै सासेयासो फैनो मोनासै आरो ना एसे उसुबिदानि थाखाय ओमफ्राय दिनै फैबाय आरो ना बिनि बिफा आंनि बिफा बिनि बिफा पुरा असे बिदा फंबाय आरो ना बिराद बुरजा जोंना बाबा मोना बिदा फंबायफोरा ओंखायनो माने सिख्लाफोराबो गोबां आरो ना बुरजा ओमफ्राय दा जों दिनैहाय आंनि हासबेन्डजों आंनिजों फट'शुट दङ नालाय बेजों लोगोसेनो बिसोरबो जोंनाव आलासि जाना दंफैखायो नालाय ओंखायनो दा जों जमानो थांनोसै आरो ना बिसोरखौबो लांफानोसै पुरा देलायखाजोब्बाय नै ओमफ्राय आरो फंबाय सासे दङ फट'शुटखौ नैबेनि फंबायानो खालामगोन आरो ना लिना फंबायानो जोंहानि आगैयानो बिराद एक्सपार्टखा बेफोराव ओमफ्राय दा जों थांनोसै आंनि हासबेन्डआबो रेडि केमेरा लागासिनो बिथिंजा ओमफ्राय बेनासो जादोंना जायाखै अख्रां फैदो जाबाय दे नाबो थांसैना जोङो थांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दाथ' बैसागो खाथि जाबाय नालाय जोङो फट'शुट लाहैनो होनना गोसो जानायखाय एकदमबारे सानब्रबनानै दिहुनब्रबबाय आरो ओमफ्राय दा थांनो नागिरबाय आरो ना बिथिंजा फट' लाग्राया खिथिना होआ माने एसे दा थांसै आरो ना जोङो आंना हौवाखौसो जि हेन्डसाम नुखादों नै नङा होमबा गासों होनदो गावखौनो साइज नुगोना नुवाखै सोंदों आङो माबा एसेथ' नायनानै हो अबे मोनसेखौ मोदोमाव लानांगौ गोजाखौसोलायोहाय खायमाजोखा गोसोमजोखाया ini turun lagi kita saicing kakak bere mana video masih butuh bro oh di Mumbai kai mai ini Josna kai mai ini गोसोम गोनां ला जानजिखौ खायमाजों खायोनो दे फै जाबाय जायाखै इ राहुलिसो ए थांदो सान हाबबा मोजां फिसा सुनैयाव केमेरायाव साइड पिटा पिंकखौ गाननो ना गोमोखौ गाननो जादों पिंकखौनो गाननि दे हर di sini mana? Ini dari sini.
รอพันนี่คือจังหวะนี้รอไหน 싫어. 나 저희 코는요. 능가는 거잖아. 러 앙을 포토 그 팅한 돈이 배양 TV 동은 능가는 바타이. 이 마바 퍼클로 술라인 바슬라이 소나 퍼클로. 타요. 빌렉 도나 러. Roll it, roll 1 minute. 빌렉 드레스 센스 칼람베르 날라. yang dagang dengar ini jangan kecil. 아이 산둥아? San untuk. Oh, mang kita nang kena. 시계 클럽 능가나 마. 들은 나 있는 게 야. 마 센스 너 팬 물어. Ikan deh. Lan nước. 하이. 너이 신경 치가 쓰냐 이거. Ada. Hey, tolong kau rembek. Ada. Ang naik tora. 얘 하이 그거. 어디야 그럼? 마방. 말하긴 되죠. 남명. 이어서 순이 저도. mấy cái bữa nào 그런 바에 대해서 하자면 해피 비샤고 푸른 발. 그런 바에 Wajib tak? 나이 그런 것 나이 니 무슨 그거 이제 무슨 전세 말아, 그리 말아. 야, 무슨 아이디. Dua ini lah, manusia. cuma bakal nanggun 왜 그다음에? Oh, iya siapa dah ngesan? 맞 너희들. Kan dua ini kip ni dia mana serang-serang. Dua ini siapa nanti? Serang-serang nih. Ayo, thank you. Dua ini yang mana teman dah? Tuh, ya tuh. Tuh, iya mana makai. Tuh. Dua ini mana tuh serang-serang nih anglan ni mana? ओमफ्राय बिराद फट' लाबाय जोङो अहाबाय फट' लायै मेरिया मोनसेया 721
दा जोङो कफि दौना दौआ बिगुमैया कफि लोंहैनोसै जोङो मानसि दंसोयो आरोना खोमसि जाबायहाय ना इसे कफि दौना दौआ आंखौ मोदाय गुफुर बायदि नुदों नामा लोगोफोर होनलाय लोगोफोर खानायाव गुफुर बिबार ड्रेसाबो गुफुर इथिं फै गारि फैदों उनथिंजा ओइथिं थांसै ना रिजर्टआव नैयाव ना इयाव कफि लोंहैनोथ' फै नोंबो फट' लानोबा सेल्फियाव नै फै ए भिडिअमोन बेगा लादे सेन्देला आंनि आरो मोजाङै ला ओइ न'आव मोनसे लानोदे जोङो दोनथ'निब्रा जेराव जायो ओइ जेराव जों कफि लोंहैनायावसो दोनहैगोन फै इयाव फट' लानोबा केमेराजों फट' लानो मा गैया मा खालामगोन दालाय होनबालाय कफि लोंबायो आं लादो नोंनियालाय सोरनिया नोंनि मबाइलखौ आं लायाखै ओइ नै थैजा माबाया ओइ नैयावबो दङ बैनो दै दं लोगोफोर जोङो दायो नैबे रिजर्टआव कुहुवा रिजर्टआव कफि लोंनो होननानै हाबफैबाय आरोना ओमफ्राय कफि लोंनो नागिरनानै हनै कफिया जाथ'वाखै नालाय फट'सो लालागासिनो नै बोरो बिगुमैया बोरो सोङाखै कफि ओमफ्राय पनिर पक'रा दे जागोन दे एसे मोजां दिनै दे मोनसे इयाव जफै दसे जथ' जागौमानि आथिङा एकदम रुमायजोब्बाय आंना अबेयाव भितराव थौ लादो होमबा बेगखौ भितरावनो थांसै ओइ भितराव लिना फैदो कफिया लाबबाय फैदो केमेरा लाफा केमेराया गथ' माखाया फट' लानो हायाखै मोनालायबायसो नै लाइट होना होबाय आरोना कफि लोंनोसै जोङो आंना मोनसे नै पनिर पक'राजों कफि जानानै लोंनानै थांसै हरद' फैद' लाबोबाय नै बिसोर गासिबो लिंहरजोबदो मोनागोन थांसै ओइथिं थांदो गुमै जौखाङा दैखौ नाङो बिहरनायसै दैखौ टक टकायनानै बिहर जसना जसना फैद' पानी এটা দিয়াচোন ভাইটি জসনা कफिया गुसु जाबाय फैद' इ खुलिनो हायाखै मोखां खुलिलाय दै गांदोहाय जसनायाबो बिराद दै गांदो होनगासिनोमोन दहायनिफ्रायनो बिथिं जबाय सा बिगुमै बिबना दैया जसना दैखौ लोंग्रोथोसै इसोरो दै गांदो होननाया जसनाया लाइटखौ होनो होदो आङो साफा नुबायना दासो फिसा कफि बायोमोन टेस्टी ना माबायदि गोथाव ना पक'रा जानो गोथाव जादों ना गोथाव नङा ना मोजां मोनाखै कफि लोंनो बादोंमोन बिसोरो नामा लोङा ना गाइखेर साहाबो लोङा ना गाइखेर साहाबो लोङा कफिबो लोंनो नागिरा आंनि थाखाय मोजां कफिया गाइखेर साहाखौबो हले लोङा
मालाबा लोङो दिखुन लोंथारि नङा होमबाबो लोङा नोङो माथों बारै हानहराखै खानादाबाबो दाय जायो होनलाय बेयो माबा बे गारबोदो नामा सिगां गारबोदों नामा गारबोदो गारजोब्बाय आंनियालाय मोजां थास' गैया लोगोसे इयाव मैगं लांफानांगौ आरो oh minta फैसा मोनो इखि फैसा दिहुनलांनांगौमोन kado deh sini बिसोरनो होजागोन नोंहा माइ आरो मैगं लांफानो खिन्थादो aduh आं खोजिथ' कफि लोंबाय दं खालामनो लुगैदोंमोन ना कफि लोंबाय दं कफि जासिखा मोनबायसो आंनो कफि लोंबाय दं कफि लाल आरो जिखिजाया बिस्कुट होबानो जागोन लाल सा आरो बिस्कुट मानासनि माथ्र' मेरि कौदैयाव बिस्कुट नाङा चिकेन पक'राफोर आंनिथ' फेभरेट लाल सा चिकेन पक'रा फेभरेट आंनि ओइ बिबोमोन जानायावबा सुगार नामा जेखौबो फेभरेट जेखौबो फेभरेट अ नायनोसै जाबायना नायनोसै। बिल हैबाय गुमिया थौ थांसै थ' मेगि सेभेन। जालांबावनो आं बिराद जानो गोसो दंबावदो हा आंनाव उदैयावनो हाबासै जानायाव थिग दंखायो बिराद टेस्टि सङो इयाव जेराव आं नोंसोरखौ जानो नागिरनाया